नै जोंना फुख्रिनि ना मोन्दों। मा ना बियो? ग्रास काप ग्रास काप नङाहाय बाबायासो मिथिगोन। मा होनो? खुलुमबाय रायजोफोर। रायजोफोराथ' जानाया थाखायो जाहैबाय ना गिबियाव नोंथांमोनहाबो नुखाबाय जायफोर नायगिरिफोर। दा आङो माने नै दा जोंहा दिनैहाय नै बै जेखौ नुदों दा बेसेबा गिदिर ना मोन्दों जोंहा फुख्रियावहाय दा बेखौनो स्टेप स्टेप संनानै जानोसै आरोना। ओमफ्राय दा बेजों लोगोसे आङो नै फुख्रिनि ना आरो लोगोसे जोंना बारियावनो मा दंफाबावो नै सालादफोर दङ। बेखौहाय आङो सालाद माने सालाद बानायनानै जानांगौ आरोना। बेखौहाय आङो माबानोसै बेखौ फुनोसै ओमफ्राय जानोसै आरोना। रायजोफोर जानायाव लोगो मोननोसै दे। होदो। गिदिर गिदिरखौ नागिरनानै माबानांसिगोन। नैबेसो माबायदिथाय माथो बेदरखौनो नुहुरा। दा जानला मोनला फुला बायबा रायजागोनसै। नै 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 बेसे गिदिर गाजोल आरो गिदिर माबा थाबावगोन बे। गिदिराथ' नैबाव गिदिर दङ। ओमफ्राय आंनो एफा गिदिर नांनाय नङा। नांहा सेस जागोन ना एसे फिसाखौनो नै जानोसै गाजरा गिदिर मोनखाबाय दा जानोसै एम्फौ सालाद गिदिर रायजोफोर होमबा। नै आंना जानायावहाय दा मा दं नै ना खर' बेसेबांबा गिदिरखौनो लाखाबाय आङो। ओमफ्राय नै गाजर बिट लावजों आलुजों ओमफ्राय नै बे नानि बिदैया ओमफ्राय ना ससे दं नै ना ससे लाबाय। ओमफ्राय नै दुन्दिया सामब्राम माबा दुन्दियाजों बानलुजों सिफ्लेनानै जानोसै। दुन्दिया माबाखौ बानलुखौ सावखाबाय। नै पापर जानो लुगैबाय आंहा दुन्दिया सिफ्लेनानै जानो लुगैगासिनोखामोन। हाब बानलुआ जि गोसाखागोन। मालायलै जानोसै मेजेम। गोथाव रावा फुख्रिनि नाबाथाय फुरा मिलौलायनायखा। बेसेबांबा गिदिरखा नो खर'आ।
Bàn lagi sama. Terus mau cepet yang lagi baru. Ang ina sana kung nana. Chôm đường. Munes! Munes!
Ini mau ja. Raga juga. Nasos itu bagus ya. Kamu juga lah, Pak. Mari first ba, jangan aja, Pak. Ang di video apa na? No ni pukri ni no pukri ni no pukri ni na ओमफ्राय न'निनो सालाद पापर पापराथ' न'निनो जाहैबाय जोंनो जानानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय आरोना आं रायजोफोर आंनि भिडिअखौ अननानै लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय होमबा भिडिअआ एसेनोसै बाय बाय रायजोफोर थेंक इउ फर वाचिं